सरला आं खामानियाव थांनोसै नोंहा दाबो खामानियानो जोबथारा ओहो अनलाइन खामानिबाथाय बिराद हाख' मोनथारो आङो बिराद बेले बेजेथार दे थांदो दे ओमफ्राय ओंख्रिया दा रोखोमखौ थिनाबा एम्बु जानो लुबैदों होन्दोंमोन आब'आ थै आं जाया एम्बु बे जानो लुबैबाथाय लायथारनांगौ नामा रानिखाय बियो हा दे नों जाया नालाय आलदा बेदर लाबोगोन ना नोंनो रोखोमखौ लाबोनो थिनबानो जायोना दोन बाद दोन बाहा मोननै मोनथाम बेदर बेलाय फैसा थाखा थासोनाय बिदिलाय दे नोंसोर बोरै सोलिदो आंबो थांनोसै आब'आ फैगौ बे दालाय आब' मानसियानो सोरजोंबासो लाइन लाबावो खोमा बोरैबा हौवाफोरजों लाइन लाबायग्रा ओंखाय मानसिखौनो आयौ दासिमबो सोलायनो रोङा माबायदि मानसि बेलाय गोदो फिसानिफ्राय मोननाय सना रुफा दख'नाफ्रानो जोंख्लाबलायनाय बेबायदिबा अन्थ'खौनो हासुनानै लासिगौमोनहां आयौ हनै रान्दिया रासिना गैथारा ओंखां हाला देखायथारो मानसियानो सोरजोंबासो लाइन लाबावो खोमा बोरैबा हौवाफोरजों लाइन लाबायग्रा ओंखाय मानसिखौनो आयौ दासिमबो सोलायनो रोङा माबायदि मानसि बेलाय गोदो फिसानिफ्राय मोननाय सना रुफा दख'नाफ्रानो जोंख्लाबलायनाय फिसानिफ्राय मोननाय आसान माराखौ लानानै बेसेबां देखायो मानसियानो हौवासो गोदान लाबावगोनदां बेफोर गाननाय जोमनायजों गनायनानैनो गोदो फिसानिफ्राय मोननाय आसान माराखौ लानानै बेसेबां देखायो मानसियानो हौवासो गोदान लाबावगोनदां बेफोर गाननाय जोमनायजों गनायनानैनो आब' आरो नोंलाय बाहेरायाव थांनाया मा जाबोलायखो रोखोम आं रान्दि सोदोबखौ गुबुननि खुगानिफ्रायसो खोनायो गुबुनासो आंखौ बुङो नाथाय आङो गावखौनो माब्लाबाबो रान्दि साननानै लाया जेब्ला बै बुंग्राफोरा गावसोरबो बे लामायाव फैगोन अब्लासो बुजिगोन रान्दिनि थासारिया माबायदि बेनि सहायनांनाया माबायदि बियो सोरबा सासेनि जिउआवल' जाया गोबां सुबुंनि जिउआवनो जायो जायसो जाजायो बिसोरसो मिथियो रान्दिनि सहायनांनाया माबायदि
नाथाय सुबुंफोरा मिन्थिया बिनि दुखुखौ। आब' नों बेफोरखौ साननानै गोसोआव एसेबां दुखु दाला। बुंग्राया बुंबाय थाथों, बुंनो हो बिसोरखौ। नों जेबो सिन्था दाख्लाम आब', जों दंना नोंजों। दे आब' थाथ'दो, आंना कलेजाव एसे खामानि दङ, हिसाबै एसे नांगौ जादोंमोन। आं बेखौ आदायाबो खामानियाव थांबाय, आं बाजैनाव बिनानै लांनोसै। नों बिदि दुखु दाजा आब', थाथ'दो। बाजै, आंनो फैसा एसे नांगौ जादोंमोन, कलेजाव फेरवेलनि फैसा खांदोंमोन। मानि फैसा खांबाय थायो नोंस्रालाय? मानो? आंनाव फैसा बिफां गोनांखाय फिरिबानो मोनबाय थानो। बारा नङा बाजै, 200 रांल'मोन। ए 200 राङा फैसा नङा नामा? लेखा बिलाइखाय बियो 200 रांल' होनलायनो? दे बाजै, गैयाबालाय आं दा लोगोफोरनाव लाथ'लाबायनानै होनोसै। नोंनि लाथ'ना होयो ना मा होयो आं मा मिथिगौ? खामाय रोङा दामाय रोङा, फैसाल' बिगाबाय थानो बियो, बेखार। नोंसिनि थाखाय खामायनायखाय जोङो फैसाखौ लाजिनो रोङैफोर। रोखोम, जों सानैजोंथ' मोजां मोनलायबाय दे, नाथाय जों सानैनि मोजां मोनलायनायाव नोंनि आदा आरो आब'आ हेंथा होयोब्ला? थोद जाम्बि, आंनि आदा आरो आब'आ जोंनि मोजां मोनलायनायाव जेबो हेंथा होआ। आं मानिबाय दे हेंथा होआ होननानै, नाथाय रोखोम, जोंहाथ' जिउआव मोनसे आंमा थालांसिगोन। मा आंमासै ने? नोंहाबो आइ आफा गैया, आंहाबो आइ आफा गैया, नाथाय जों बे जिउ मोनसेयाव सोरखौ आइ आफा होनना गाबज्रिबावनो? सैने, जों बैथा गैयि दिङा बायदि, जों बेफोरखौ साननानै जेबो मुलाम्फा गैया। ओमफ्राय नों आंखौ नोंसिनाव माला लांगोन? नों आंखौ आलासि जानो लांनो होननाया? थोद जाम्बि, जोंहानि बाजैनि आखला मोजां नङा। जोंहानि बाजैनि आखलखौनो नुनांगौबा उल्था गिनानै खारबोफिनगोनसो। गिजादे, नों मा आंखौ एसेबां गिखौ सानदों नामा? नों राजिल' जा। दे मालाबा लांगोन आङो। थुदो, नोंसिना आमाइनि गारि नांगौ होननाया? औ थौदो। नङाबा दाराय जागोन बे। नै राफोदाय, आं माबा फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन। मा बाथ्रा? ओमफ्राय बे बाजैखौ बोरै बिदि दोननो सानबाय थाखो नोंलाय? एसेबो जेबो सानथ्रासै नामा नोंलाय? मा साननो? गावनो गोसो गैयाब्ला जों बेखौ बोरै जबरदस्ति खालामनो? बिदि गोसो गैया होननानै दोनबाय थाबा जागोन। गावनिबा खोब मोजां खामानिखौनो मावनो सानथारदों बियो। आरे जों मा खालामनो हानोब्रा? जेब्ला गाव गोसो जायो अब्ला खालामगोन बियो। नोंनि बे रावानो सानसे समाव न'खराव खैफोद लाबोसिगोन। बे न'नि सम्पतिखौ सेनानै लाजाबासो बुजिसिगोन नोङो। थोद जाम्बि, बबे सम्पति सेनायनि खोथा बुंदोंलाय? बबे सम्पति सेनो हानांगौ जाखो? सेनो हाया। जुदि बे न'खराव माबा मोनसे जायोबा दायनिगिरि नोंसो जागोन। राफोदाय, नोंसोर आंखौ बे न'आव थाजानो बाबाय नामा? जुदि नोंसोर थारैनो बे न'आव आंखौ थाजानो बामारबायबा, बे न'आव आंखौ दोननो बाबायब्ला आं थांगोन बे न'खौ गारनानै। आब', नों मानो बिदि खोथा बुंलाबायदों? औ राफोदाय, नोंस्रा जुदि आंनि सायाव इसेबां गाज्रि साननाय दंब्ला आं थांगोन बे न'खौ गारनानै। आं बे न'खरनि सम्पतिखौ मन'ग्लाबनो थाखाय नोंसोरजों थाफायाखै, नोंसोरजों संसार जाफायाखै। बेयो आंनि खाफालनि लिरनाय, जेराव इसोरा आंनो
साजा होनाय आं मा दाय मावदोंमोन इसोरनि बेरेखा इसोरा दि आंखौ लाखहायै दाहा होबाय आब' आरो बेफोरखौ दारायलायसै आदा आंनो फैसा एसे नांगौमोन कलेजाव एडमिसननि थाखाय फैसा एसे नांगौ जादोंमोन ए ओमफ्राय एडमिसन दिनल' नामा दाख्लैनिफ्रायनो जाबोखाबाय दिनै लास्ट हा बेसेथो एडमिसनालाय 3,500 मोनबानो जागोन आदा दे मोजांल' फराय र' आं लायनि औ दे सरला 3,500 रां फाननानै हरलाय इसिबां बुरजा रां मानो नांगौ मा खालामनो माबा रोखोम एडमिसन खालामनोनो दिनै लास्टनो ए बिनि फरायनायनि जानायनि गासिबो नोंसो होजोबनांगौ जाहैबाय फैसाया आरे खोथाव मानो बुजिया नोंलाय दिनै लास्ट डेटनो थाथ' हाना हर नोंबो गावखौनो बेंक मेनेजार साननानै लायो ना मायो फैसा हरबाय थानोलाय गैया गोदाव सोराव फैसानि रोनावलाबाय थागोन बिसिनि मोनजानायखाय बिबानो फैसा हरनो मा जाखादोंसै फैसा हरनो खामाय रोङा दामाय रोङा खुरिया मानसिफोरलाय फैसा थाखा गैयाबालाय माखौथो फरायनो जुजियो बिब'आलाय सानफ्रामबो माहाथो थांबाय थायो फैसा थाखा होनो हायाबालाय दे नों फैसाखौल' हरग्रोलाय है फैसा गैया होनबाय गोदाव सोराव गोब्रामलाबाय थायो फैसा गैया होनबाबो बुजिया नोंहा दा फैसा बिबा स' हरबाय थानानै देनां बियो नोंखौ साख्रि मावबा फैसा हरबाय थागोनखाय नोंनो नै बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय कलेजाव थांनो आब' एडमिसना लास्ट डेट ना दिनै ओमफ्राय एडमिसन खालामनो फैसा मोनजोब्बाय गैयालै आब' आदानाव बिदोंमोन आङो माबा न' सिङाव फैसा लायनो थांबाय माबा बिसिजों नाना आबानासो बुंलायबाय रागा जोंनानै अख्रा खालामासैलां बिसोरखौलाय माथो होनबावनो रायलायबाबो दायसो जागोन ओमफ्राय फिसालाय बेसेबांमोन 3,500 मोनबानो जागौमोन आब' ओमफ्राय बे एफा बुरजा राङा नोंनाव दंजोबो एडमिसन खालामनो थांनो नागिरलायनाय ओहो गैया होमबालाय माजोंथो एडमिसन खालामनो होननानै ओंखारलांनो नागिरखो लोगोफोरनाव बिथ'नाय मोनबा खालामसैमोन आरो मोनथाराबालाय माथो खालामनो ओरैनो थानोसैमोन नै आंनावबो एसे दङ बेखौनो लानानै थांदो आंनावबो फैसायानो बारा बुरजा गैया थांसै आं आब' थाथ'दो रोखोम नों एडमिसनखौ खालामखाबाय दा औ खालामबाय ओमफ्राय फैसाखौलाय सोरथो हरखो आदा ना बाजै ओहो सानैबो हराखै आब'आसो माखासे फैसाखौ हरदों आरो माखासे नांबावगौ जानायखौ आं सासे लोगोनाव लाथ'दों सोर लोगोनाव लाथ'खो नोङो बे आंजों थाफाबाय थाग्रा आंनि लोगो सोमखोराव लाथ'दों आङो 1,500 लाथ'दों रोखोम नोंनि बाजैया माने एथ'बां गोसो गाज्रि मानि थाखाय आंबो मिथिया बाजैया रां रुफा आरो दोन दौलतनिनो बिराद लुबैया जायनि थाखाय बाजैया फैसा थाखानि एसे एनै रायलायब्लानो गोसोआव अर जोङो रागा जोंखाङो थारैनो आं नोंनि खुगानिफ्राय खोनानानै नोंनि बाजैनि आखल आखुखौ हमदांनो हानाय बायदि मोनजोब्बाय नोंनि बाजैया एसेबां गाज्रि आखुनि औ माथो बुंबावनो गोदो बायजो गैयै समाव आदाया आंखौ बिराद अरोमोन आरो जेब्लानिफ्राय आदाया बाजैखौ लाबोदों बै समनिफ्रायनो आदानि अननाया आंनि फारसे खमायलांदों आरो दिनै आब'नि सायावबो बाजैया गोबां बायदिसिना बाथ्रा बुङो आरो बाजैखौ होखारो दे
बेफोरखौ बाद होदो थुदो थांनोसै दा नोंहा न'आव थानांगौ लेट जागोन ओहो आं दिनै नोंसिनाव थांफागोन हो जोंनाव थांनो जाम्बि जाखाया माखो नोंलाय ओहो आं थांगोन आं दाखालिनो बुंखादोंमोन ना होद थाङा जोंहानि बायदिया मोजां नङा होनबाय ना जाम्बि आं मिथिया होद जायालै नोंजों आं ओमफ्राय दसेल' थानो मोनगोन आहाबाव दंना गैया थुदो फैदो थु फै सिङाव फै बेयाव जिरायथ' दे आब'खौ लेंना लायनि नै राखोदाय रोदोमा हिन्जाव लाबोदों सोरबा सिख्ला गोसथोनाय जाखोना मा जाखो सोर सिख्ला जालायखो बेलाय लाबोफेरालाय जानो हिन्जावखौनो बोरैबा राखावसिसो नुथारदों आङो रागा खरा जाथारगोन बियो थै नोंनाबो जाथारा मानसिखौ मिथिया असिया बिदि बुंलाबायो नामा जानला मोनलानो नङाबा माथो मानसिखौनो राखावसिसो नुखाथारोबा र' आं थांना नायना फैयो है र' थांनो मोना दा थांखा बे सिनायावा मानसिजों जानला मोनला दारायलाय गोदाव सोराव आरे सिनायनायालाय माथो जाखो सिनायखायनोथ' थांनानै सिनायथि लाहैनो नागिरदोंना खबरदार खोथाखौ मानि दा थांखा आरो थांनांगौबा बाथ्राय गाज्रि जागोन आलासिया गोबाव जाबायमोन नामा ओहो बारा गोबाव जायाखै आब' दासो सफैखादों नों जिरायथ' अब्लालाय आं साहा फुदुंनानै लायगोननि ओहो आब' आं साहाखौनो लोंखाया जेबो नाङा न' अब्लालाय माथो मोनजाबावनो खबर गैया दबर गैया फैनाय जाबाय नांलाया आब' आं जानो होननानै फैखायाखै आं बेरायनो आरो नोंसोरखौ नायनो होननानैसो फैखादों ओमफ्राय नानिया अबे जायगानि अ आं बै दथमा गोमखांफुरिनि आब' ए बै गोमखांफुरिनि औ आं गोदो उन्दैयावसो थांबाय थायोमोन बाव नंगौ नामा आब' औ ओमफ्राय नानि नोंस्रा न'खराव सोर सोर दं जोंहा न'खराव आं आमाइ आनै आरो आनैनि फिसाजो आरो रावबो गैला आब' अ ओमफ्राय नानि नोंस्रानि आइ आफायालाय बहाथो थायो गैला आब' आं गोदो उन्दैयावनो आंनि आइ आफाया गारि एक्सिडेन्ट जानानै थैदों आरो आंखौ आमाइ आनैयासो लाबोना खांफैदों अ बिदिब्ला नोंनि आइ आफायाबो गैलाब्ला बिदा फंबाय बिब' बिनानाव गैया नामा गैया आब' बुंनो थाङोबा आंहा जिउआव रावबो आंगो गैया आमाइ आनैयाबो आंनि आंगो नङा आं उन्दैयाव आंखौ गोदाव सोराव नुनानै बिसोर आंखौ खांनो होननानै लाबोदों थारैनो नोंनि जारिमिनखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय नानि जोंहाबो जोंनि आइ आफाया जों गोदो उन्दैयावनो जोंखौ नागारनानै थांदों जोंहा दा आं आरो फंबाय सानै बिबोनां सासेल' दङ आरो आंनि जिउ जारिमिनखौलाय आं बोरै खिथानो रोंबावनो बै समखौ गोसोखांब्लानो नैबे आंनि बिखाया दोरफो दोरफो खामग्लियो नाङा आब' सिगांनि खोथाफोरखौ लानानै गोसोआव दुखु दालासै आंनो नोंनि गासिबो जारिमिनफोरखौ रोखोमानि सिगाङाव खिथाजोबखाबाय मा खालामनो आब' इसोरा सुबुंफोरनि खाफालाव मा भाग्य हरो बेखौनो जों गनायना लानांगौ जायो दुखु दाजासै आब' जों मोनफिना दुखु जाबाय थानानै सिगांनि जालांनाय थासारिफोरखौ जों बै समखौ सिमां बादिल' साननानै लानांगौ
माथो खालामबावनो आगै माब्लाबा गोसोआव खें मोनखाङो इसोरानो जोंनि जिउखौ मानो बिदि सोरजिहरखो जाला बे आब'ना एसेखौनो बेबायदि गावलाबायो बियो जाबाय दागाबसै जाबाय दे जाबाय दागाबसै आब' माथो जाखो गोसोखांबाय नालाय गाबबाय आंहाबा सम सम गोसोआव गाबनो ओंखारो लाथाबनासो थायो आं दे बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय नोंहालाय थांनोसै ना थालांखानोसै थोद गथ' जाहोनो रोंनायखाय नोङो ओंखायनो लाखिखानो बहाले जाहोनो रोंनोसै बेलाय दाबो जेबो खामानिखौनो मावनो रोङा खोमा ने आब' बाहा मावनोसै बेलाय खामानि मावनो थिनबा खाथाय बायह्रायाव ओंखारलांग्रासो बियो थोहै आब' नोंनाबो जानला मोनला एरना होद्रायलायबाय बिदिद्राय नंजोबा नोंखागौबा आंबो मिथिखायोबा नोंखौ अलसिया होननानै ओमफ्राय आदा बाजैमोनहालाय नै न' सिङावनो बिसिफिसाय एरसिना दंगासिनो आलासि फैनायखौ मिथिखानानै रायलायफैदेराबो बिसोरखौलाय माथो होनबावनो आलासि फैबाबो सनमानखौनो होनो रोङा गियानानो गैथारा मानसिफ्रानो दे बिसोरखौ रायलायबाय थानांला थुदो थांनोसै दा नोंहा लेट जागोन औ नङाबा माथो थौदो थादो आब' दे थांदो सम बिदिनो फैदे नानि दे जागोन आब' रोखोम मैयानि सिख्ला सोरमोन लोगो सोर लोगो आरो बहानि लोगो नालाय लोगो माथो उल्था फाल्था सोंबाय थानांगौ बेखौलाय ओइ रोखोम मा गोरा थाल लादों नोङो बिदानि समाव बिदि खोथा रायलायनो थालायाबा बाथ्राफोरखौ ओरैनो रायलायो नामा ओइ बिदाव सनमान होनो सोलों मालानिफ्राय बिदि गोरा रायलायग्रा जाखो नोंलाय सनमान होदावब्ला सनमानखौ होगोन आरो जाय मानसिया सनमान होथ'आनो नङा बेबायदि मानसिखौ सनमान होनानै मा लाब बा बिदिब्ला नोंनि नोंदाया सनमान थावना नङा ओहो नङा नों बायदि हिनजावनि फाखिसो लाग्रायालाय रोखोम! भाइ